मानगोनां मुस्रि गेवलां सिंग्लि दैमारि बान्थाखौ आजावनो थाखाय गुरै खावलायहरबाय। खुलुम खुलुम। नै दायो मोसागोन सफिना बर' आरो दिपान बिटा दैमारिनि हानजाया मोसानो थाखाय गुरै खावलायबाय। बेनि उनाव दङ जुनमणि दैमारि लोगोसे उषा दैमारि बिथांमोनखौबो साखा फारा जानानै थानो थाखाय खावलायबाय। ओंखाम होनो लाहार फाहार खालामदों गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ ओंखाम जानानै जोंनि बे मोसानायखौ नायनो खावलायबाय। Nani, ini nggak mau di sini, di ulang kan? Nani, hei.